हाग्रा एवदों गामिनि नै आमथिसुवानि नायलांबाय थादो लोगोफोर लागाव रायजोआनो ओंखारनानै एवग्लुंजोब्बाय नै सेंग्रा बोराय गासिबो ज' बल खेला जोबावगोनसो दायो रायजोनि गय बिफां देरगासिनो दं नैबे बिथाङा जोंनि गामिनि रांगिरि माने केशियार मावसोमथारदों बिथाङाबो बयबो गोसो होना मावदों खामानिखौ जा हेन्डसाम नैबे सेंग्राया एकदम सेंग्राफ्राबो मावदों बोराय बेन्थ गासिबो ज' मावदों नोरैबो नै एवग्राफ्रा फालोसे एवगासिनो दङ रायजोयैनो दा बोराय सेंग्रा बल खेलाबो जोगोन साफा खालामगासिनो दं गामिखौ बोसोराव खेबसे बेबायदिनो साफा खालामो जोंनिया ओरै गामिनि मन्दिर लक्ष्मी मन्दिर दं बाथौ मन्दिर आरो क्लाब न' अंगनबादि सेन्टार बिराद गोसो होनानै एवदों नै जोंना रायजोफ्रा हाग्राखौ ज' मावो बेबायदिनो बोसोराव खेबसे बेनो लास्ट गामिया बिनिफ्राय ओरैहाय फ्रेडगाव जाबाय नैबे बिफां गिदिरानो लास्ट जायगायाव जमा जाजोब्बाय मा जाखो दैयाव गबाय नामा मबाइलखौ मानो दैयाव सख'नांगौ मोजांला नांथाबायलै कारेन्टआव मा जाबावनांगौ नै औवाया गोलैदेरबाय कारेन्टआव गामि गेजेरनि लामा बियो बेवहाय मोनथाम लामाया ज' जादों एखेबारे गामिनि सेन्टार मिथिं दावथिं बेयावनो जायो जोंनिया बांसिन गेजेरथारखाय नैबे बिथाङा जोंनि गामिनि नेहाथारि बिथाङाबो जोबोद खस्थ' खालामदों नायलांबाय था नै फुरा होख्लायगासिनो ओरैहाय नै गामिनि सोनाब साइडजोंनि लामा एवदों नै गामिनिफ्राय ओरै फैनाय सोनाब साइडजों बारबोनाय ओरै फैनानै नैबे फाक्का लामाखौ मोनफैयो ओरैहाय नै मजाबारि थांगोन ओरैहाय खारगासिनो दं ओरैनिफ्राय हाग्रा एवबोगासिनो दं जोब्बाय नै बेनो जोबथा बिनिफ्राय आरो एवनांला सहि होबाय सहि खामानियाव फैनायफोरनि दैयाव गलांगोन दैयाव मोजां खेल ला सासे सासे हो फारि फारि सोरबा थालांबा 400 थाखा गगोनबो जोब्बाय खामानिया एसेयावनो नै फोजोब्बाय
भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। दिनैहाय एसेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ।